गोदान बोसोराव आं बेखौनो मेसेज हरनो लुबैदों साफ्रोमबो बर' सुबुं माहारिफोर बुहुमाव थानाय गासैबो जाथि गस्थिफोरनि गेजेराव अनलायनाय गोजोन खौसेथि जौगासारनाय मावफुंनो हाथों बेखौनो आं मेसेज दिनैनि थारिखआव आं दुलाराय गुदि बाथौ आफादनि जानानै दैथायहरो आरो मेसेज दैथायहरो थारमाने दिनै 15 थारिख एप्रिल 2026 आरो बांला 1 थारिख 1433 गोथार माने दिनै रंजानाय फोरबो बुंनांगोन बर'फोरनि गिदिरथार बैसागु फोरबो 1 थारिख नालाय दिनै बैसागनि दा बेखौनो लोब्बा लाखिनानै गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादा थांनाय बे जारिमिनारि संकस खेराइ जे फुजा जानानै थांबाय बेवहाय बिथांमोनहा टार्मिनेटिं सेसनमोन बडि दादोंमोन बे बडिखौनो एसे खैथा दिन दोनथ'नानै दिनै थिग बे बैसागुखौ लोब्बा लाखिनानै दिनै समायखिरा लानाय फोरबो खुंनाय जादों दा बेवहायनो आंबो बाहागो लाफैफानानै खोब गोजोननाय मोनदों आरो दिनै जे समायखिरा लानाय बेखौ आफा बोराइ बाथौनि सेराव थानानैनो गासैबो जिल्लानि दैदेनगिरिफोर माइनाव आफादनि दैदेनगिरिफोर लाइमोननि दैदेनगिरिफोर बिथांमोना दिनै आफा बोराइ बाथौनि खाथियावनो थानानै आफा बोराइ बाथौनि दहाय लानानैनो आफादनि मावनो लानाय थांखिफ्रा जाफुंसारथों बेफोरनि थाखाय माने दिनै समायखिरा लानाय जाबाय आरो आं मिजिं थिदों माने बे गोदान बोसोराव 1 थारिख बैसागु दिनावनो बे समायखिराया जानायलाय खोब आफा बोराइ बाथौनिनो सक्ति गोहोखौ मोनगोन आं बिदि मिजिं थिदों आरो निस्सय आफा बोराइ बाथौआ बे गोदान बोसोराव गोदान मिजिं लानानै जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादजों लोगोसे साफ्रोम बर' सुबुं माहारियानो बुंनो थाङोब्ला गोजोन खौसेथि अनलायनाय आरो गोदान मिजिं लानानै गोदान थांखि लानानै मावनो लानाय थांखिफ्रा निस्सय मोगथां महराव जाफुंसारगोनखौ आं आसा थिदों आरो दिनै 15 एप्रिल 2026 मायथाइ बांलानि 1433 बां दिनैहाय बैसाग दाननि गिबि सान माने गोथार सान आरो जोङो आगोल बोसोरफोरनिफ्राय बेबायदिनो बेवहाय गोबां हाबाफारि लायो बे हाबाफारियानो जाहैबाय जे फिरफिला उरायहोनाय लोगोसेयै बर'नि हारिमुवारि गामसा उरायहोनाय बेफोरखौ खालामो लोगोसेयैनो जोङो बेवहाय माने बैसागु रंजानायजों लोब्बा लाखिनानै माने गिदिरखौ मान होनाय आरो उन्दैखौ अननाय बे हाबाफारिखौ जोङो लायो दा दिनैबो जोङो बेवहाय लादों आरो बेजों लोगोसे जोङो जे थांनाय जेनाखि जोंनि जारिमिनारि संकस खेराइ बेवहाय गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि आफाद लोगोसेयै माइनाव आफाद आरो लोगोसेयै लाइमोन आफाद लोगोसेयै अजा आफाद आरो गागि आफाद बेफोरखौ जोङो सिफायनानै लानाय जादोंमोन दा बिनिनो गोदानै दाफायफिननायनि जेनाखि समायखिरा लानाय हाबाफारि बेखौ जोङो दिनै बेवहाय लाफुंनाय जादों दिनै आङो बे गोथार माने बैसागु फोरबोखौ बरायनायजों लोगोसे आङो बेखौनो हामलायनाय बावनो सानो जे बुहुमनि जेखि खना खनला जायगायाव थाया मानो जाहाथे बयनिबो जिउआव बैसागु रंजानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय फैयो जोंनि गेजेराव गोरोबलायनाय फैयो जोंनि गेजेरावहाय गोजोन खौसेथि फैयो बेखौ आङो आसा खालामो आरो बयनिबो जिउआव जाहाथे माने रंजानाया फैयो बेखौ आङो मिजिं खालामो सेंग्रा सिख्ला जोंनि अनजालु सेंग्रा सिख्ला थारमाने सेंग्रा सिख्ला होनोब्ला जोंनिनो इयुननि माने बिसोरो नोगोरारि आरो जोंनि बर'नि गासैबो माबाया बिसिनावहाय गोबांथार बिबान थायो दा आङो दिनैनि हाबाफारिजों बेखौनो आङो खावलायनो सानदों बिथांमोनहा बैसागु फोरबोखौ जाहाथे मोजां गोसो गोथार लानानै जाहाथे रंजायो बेखौ आङो खावलायो आरो बेनि गेजेरजों जाहाथे खुनु नांलायनाय खमलायनाय जोंनि गेजेराव जाया बेखौ आङो हास्थायो लोगोसेयै बिथांमोनहा डिसिप्लिन भाबै जेनाखि हाबाफारिफोर लायो बेखौ जाहाथे मावो बेखौ आङो खावलायो आरो